गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। बर'नि सासे गोख्रों आइजो दैदेनगिरि डक्टर अनजालि प्रभा दैमारिनो बर' असम समन्वय बान्थाखौ गथायबाय। मैया लखिमपुर जिल्लानि असम साहित्य सभायाव असम जातीयतावादी युवा परिषद आरो असम साहित्य सभा लखिमपुर जिल्लाया जथायै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों अनजालि दैमारनो बर' असम समन्वय बान्थाखौ गथायो। बर' असम समन्वय बान्थाखौ मोननो हानानै अनजालि दैमारिया जोबोद गोजोननायजों बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। गसाइगाव सोहोराव विकसित भारत संकल्प जात्रा हाबाफारि खुंफुंदों। भारत सरकारनि गासैबो बिथांखिफोरखौ गासैबो रायजो राजाफोरनो मोनफुंहोनांगौनि थांखिजों आरो मिथिहोनांगौनि थांखिजों मिरु सोरखारनि बिथोन बायदियै थांनाय 15 नभेम्बरनिफ्राय जागायनाय विकसित भारत संकल्प जात्रा हाबाफारिया गुबुन गुबुन ओनसोलाव खुंफुंजानाय बायदिनो मैया रबिबाराव गसाइगाव मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंजायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हास्टा बिथाङा बाहागो लानानै भारत सरकारनि बिथांखिफोरखौ रायजो राजाफ्रा माबोरैहाय मोनफुंनो हागोन बेनि सायाव माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै फोरमायनानै होयो। मोनसे दुखुनांथाव आरो सोंखारिथाव जाथाय। शंकर दैमारनि ब्रयलार फार्मखौ हरनि समाव सोरबा दुथांफोरा सावनानै होदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि हालामनि 3 नं माइनावस्रि गामिनि मुरसि शंकर दैमारनि ब्रयलार फार्मखौ थांनाय हरनि 12 रिंगासोआव मेगन गोसा सुथुरफोरा सावनानै गालाङो। गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथाङा बे ब्रयलार फार्मखौ जागायदोंमोन। गसाइगावनि बाबुबिलाव दिनै बिटिआर सोरखारनिफ्राय आइजोफोरनो चेक राननानै होदों। बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव जौगाखांहोनांगौखौ नोजोर लाखिनानै आथिखालनि बिटिआर सोरखारा अनसाय बिथांखिनि गेजेरजों माखासे आइजोफोरनो राङारि अनसुंथाइ होबोनाय बायदिनो दिनैबो 2 नं बिटिसि गुम्मा बियामनि सिङाव थानाय बाबुबिल कमिउनिटि नब्लाङाव आइजोफोरनो अनसाय बिथांखिनि गेजेरजों सासेयाव 5,000 राङारि अनसुंथाइनि चेकखौ राननानै होदों। बे चेक राननाय हाबाफारियाव गसाइगाव बिधानसभा बियामनि एमएलए जिरन बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हास्टा, गुम्मा बियाब टिसिएलसिसि मासिगिरि नुर आनसारजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। मोनसे फोसावनाय। नोंथांमोना मबाइलनि दारै न'आवनो थाना अनलाइन बिजनेस मावनो गोसो दंब्ला मावनो हागोन, जेराव नोंथाङा न'आवनो थाना मबाइलजों दसे सम होना मावनो हागोन आरो खामायनायनि लामाखौ मोनगोन। नोंथांमोना गोसो गुदुंब्ला आबुं मिथिनो 7086858977 आव खौरां लाहरनो हागोन। चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि मानास माहारियारि हाग्रामानि साखाथियाव थानाय गोबां गामिनि थागिबिफ्रा सान हाबनाय लोगो लोगोनो जिउ रैखाथिनि थाखाय खाफाल हमनो गोनां जायो। मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दावहाया अरायथा जोबनायनि लामायाव फैनो लानायखौ बरायदोंमोन गोबां आबादारिफ्रा। नाथाय आबादारिफोरनि मिनिस्लुनाया सोमखे जानांफिनदों। मानोना मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय गिख्रंथाव दावहाखौ अरायथा फोजोबनो होनाय सलार फेन्सिंआ खामानि सोलिबाय थानाय समावनो थेर बेथेर जाफिनदों। अजद सिखारनाय बायदिब्ला बिटिआर सोरखारा मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दावहाखौ अरायथा फोजोबनो चिरांनि फानबारि रेन्जनि सिङाव थानाय फानबारि रानि गाथोननिफ्राय लानानै सोनाबहा खुख्लुं रेन्जसिम गासै 25 किल'मिटार जानथाइनि फेन्सिंखौ ठेकेदारआ नांगौबायदि मावना होआखै। ओनसोलनि रायजोफ्रा अजद होबोनाय बायदिब्ला मैदेरखौ होबथानो थाखाय जिबायदि गोहोनि मोब्लिब खुन्थिया बाहायनांगौमोन बेबायदि नङा, जायनि जाहोनाव हाग्रानि मैदेरा सलार फेन्सिंखौ सौसिनानै गामियाव हाबफैयो आरो आबाद फोथार खहा खालामो। ओनसोलनि रायजोफ्रा सलार फेन्सिंखौ फिन बानायफिनना गोख्रों खालामना होनांगौनि थाखाय बिटिआर सोरखारखौ खावलायहरदों। जोबोद दुखुनि खौरां। हायद्राबादाव पिलाटास ट्रेनार बिरखं जाब्रबथायाव सानै आइएएफ पाइलटनि जिउ खहा। भारतारि अख्रां सान्थ्रिया समबाराव रोखा खालामोदि पिलाटास ट्रेनार बिरखंजों सोमोन्दो थानाय मोनसे बिरखंनि जाब्रबथायाव सानै पाइलटनि जिउ खहा जादों। हायद्राबादाव पिलाटास फोरोंथाय होनाय समावनो बिरखंआ गोग्लैनायनि उनाव सानै भारतारि अख्रां सान्थ्रिनि पाइलटआ जिउ खोमानांदोंमोन। जाब्रबथायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जाब्रबथायखौ इन्डियान एयारफर्सआ रोखा खालामदों।
बे जाथायखौ मिरुनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ गोथौ दुखु मोननाय फोरमायो। जाथायनि सायाव दायो नायबिजिरनो बिथोन होबाय। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।